केमेरा खेबनाय बिथांमोनखौबो जरायनो थाखाय खावलायनाय थाबाय मानोना उननि मानसिफ्रा नुहुरा बेनिखायनो नोंथांमोना जरायनानै खेबो जाहाथे केमेरा खेबग्रा नोंथांमोना फारि जिरायनो थाखाय गुरै खावलायनाय जादों मानो होनबा उननिफ्राय एसे बुंहरबाय थादों बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे जिरायनानै खेबो बेनि थाखायनो नोंथांमोननिसिम खर' हंलाय खावलायनाय थाबाय गले गले नांगौबा सिगाङावनो फै खेबग्राफ्रा होमब्लाबो एसे जिरायनानै खेब नोंथांमोननिसिम खर' हंलाय खावलायनाय थाबाय
सानुआ जोबोद खस्थ' खालामनानै नोंथांमोनखौ